जाबाय बार्थडे जाबाय दा इन्ट्र'खौ होना लाग्रोनोसै आङो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो न'आवहाय थांगासिनो आरोना आंनि सासे मोजां लोगो सिगांनि बेनि हाबा दङ ओमफ्राय बियो हिन्जावखौ लाबोदों नेपालनिफ्राय स' आं बिराद एक्साइटेड बिनि जा वाइफ बेखौहाय मिट खालामनो आरो हिन्जाव गोदानखौ नायनो ओमफ्राय नै दायो न'आव मोनफैबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आंबो ओंखारखांबाय दायो थांखानोसै आं नायलांबाय थादो गाइस आंनि मा होनो बिबारखौ आङो दहयो भिडिअ कलावहाय इदि कालारखौ बिराद मोजां मोनबाय नालाय माने आंनि ड्रेसजों मिलायनाय लाबोनो होदो ओमफ्राय आं मोनसे लाबाय आरोना मोजां नुवाखै होमबा आं मोजां मोनबाय बिबाराथ' बिराद मोजांखा मोनबाय खानायखौसो बोरैबा टक्लेटलि नुदों ना खानायानो गैयाना आंनिया जि मोदोमो बिबार होननाय बुस्थुआ गाइस नै जोङो हाबायावहाय मोनफैबाय हाबाया दंमोन धेकियाजुलिनि बाटासिफुर थांनाय लामाथिं आरोना बेथिंहाय दङमोन ओमफ्राय जोङो बारा गोबाव नाङासै एसे थाबनो मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आङो हाबायाव जाय बिथांमोना आंजों रायलायदोंमोन माथो होदोंमोन बा जायखौ आं लोगो मोनदोंमोन बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आङो फार्स्टआवनो आरो नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय नै जोंना नेपालनि बिहामजोआ नेपाल काकान्ची मेहेरमोना लायनो थांदोंमोन नोंथांमोना नुखाबाय जानांगौ भिडिअआवहाय बिसोर थांदोंमोन आं टाइम मोनैखाय थांनाय जायासै आरो नङाबा आंबो थांथारगौमोन आंना ओरैनो नेपालाव थांनो होननाया बिराद केन्सेल जागासिनोखा माला थांनो मोनगोन मिन्थिला आरो बिराद समायना जोंहा बिहामजोआ होनदो ओमफ्राय नै मेहेरा बिराद भिडिअ लागासिनो बियो माला होगोनथाय भिडिअ लानायखौ जानायावथ' जानाय बापरे बाप दाहाय नुगोन र' नोंथांमोनाबो केमेराखौनो होथेला जानाय मानि ओमफ्राय उनावहाय नै बेयावहायना सासे गथ'जों बेनि मासआ बियो आंनि आस्थामाव नांथादोंमोन आरोना मिनिथावनाखा सोरबा सेंग्राजों जानायमोनबाथ' पहला नशा पहला खुमाल बिदि जागौमोन आरोना नया प्यार है नया इंतजार कर दो ना बिदि जानाय नङामोन अबेसे मिस्टार लावदुमा दंफायोमोन ना गैयामोनबासो र' नै दायो जोङो खैना गोदानखौ लोगो हमनो थांगासिनो माने मानसिफोर दंमोन नालाय ओंखायनो दसे वेट खालामबाय आरोना जोङो
बिराद फट' लाबाय नेपालनि गोजामोन आरो खैना गोदान दोनफैदोंमोन नालाय माखासे बे लकेलनिबो दङ ओमफ्राय नैबे माने खैना गोदाननि बिनानाव बिब' बेफोरबायदि आरो माने रिलेटिभफोरबो दंमोन बिसोरबो दंफायोमोन नालाय ज'नो फट' लाबाय नेपालनि बर'फोरजों होनदो बिथांमोनाबो जानांगौ खुसि मोनबाय जोंखौ लोगो मोननानै बड'लेण्डनि बर'फोरखौ आरो जोंबो बिराद हेपि मोनदों आरो जेनेबा नेपाल बायदि फरेनाव जेनेबा नेपालाबोथ' मोनसे फरेन कान्ट्रिस नालाय बेयावबो जे जोंनि बर' हारिनि मानसिफोर दङ बेखौ मिथिनानै बा दिनै लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो नै दायो जोङो खाम जानो फैबाय आरोना खाम जानानै जल्दि जल्दि जों माने गुवाहाटि फैफिनगोन नालाय बेखायनो थाब थाब जानानै थाब थाब फैनोसै बहुद टेस्टि जादोंमोन दे गाइस माने मा होनो आं बेखौथ' हाबा जाखांनायनि उनावसो भइस अभार होदों नालाय बिराद टेस्टि ओमफ्राय लावदुमा आरो जोंजों जफायासै मुसलपुरनि माखासे आदामोनखौ लोगो मोनबाय आरोना इसोर ज'नो जाबाय ओमफ्राय बहुद टेस्टि जादोंमोन बरिया नों बिराद फट' भिडिअग्राफारनि एवार्ड मोनगौमोनलै एवार्ड मोनो नों जाबाय जागोन आं नोंसोरखौ नेदां नोंसोरखौ जाखांहोनो नागिरदां जाबाय थादो नोंनियालाय माला हाबाया 10 years नि उनाव 10 years आंखौलाय लोंगोन ना नङा नंगौब्रा आंखौ बरायगोन ना नै गाइस मेहेरवारिया मा होनखो माला हाबा जागोन होननानै सोंबाय 10 years नि उनावनो आयै मेहेर नोङो बोरायलायलांगोनलै 10 years नि उनाव हाबा जाबा जोङो लावदुम जा हाबा जाबा नोंबो जाबाय दे बोसोरसेसो थानानै दे दे बिराद गोथाव जानाय नंखाना नोङो भिडिअ लाबाय थानायखाय आं बिराद स्टाइलनि जानोसै दे salad
आयु मानसि बुरजाखौलै आङो दाबो सिखारनो हालायलायाखै नानियाबो होयो जानाया रानथिंसो हय लावदुमाबो होथारो अनजनायाबो गासिबो जाजोबदों जों ओमफ्राय नै गाइस जोङो जाखां लोंखां फैबाय बारा भिडिअ लाबाय थानाय जायासै आरोना थाब थाब फैबाय आं मेंनाय मोन्दोंमोन माने स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय